bodo yes बेनो आंनि बेवाइ जामबाय आरोना बिदा फंबाय सानैल'मोन बे अखाया हरनिफ्रायनो हादों आरोना ओमफ्राय नै दासिमबो फुङाव एसे गारबायमोन खिन्थु लेटार लिलाला जाफिनबाय आरोना मोसानाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगसआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बर'बावबाय सय मास जिउ फगवाननाय महर लानसनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लगसखौ फरायजोबबाय चेनेलावनो जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना हमखाबायना नोंनावहाय फैफानानै आंखौ बिदिनो नानाथार सिनो थाखाना थाङा थाङा जागोनबो आंजों सामथायबाबो दिगदार खालामखानां जेरावबो बिमानि खिथु बोरै जानांगौ हा टाउनावसो हजोंहाय मानसि गैयैखाय बिमाजों थाफाबाय थानाय जाबाय हा बेयावथ' मानसि दङना जया दङ बिबै दङ जों अखाबो थाइफ्रिदों जों बिमाया एसे इन्ट्र'बो मारनांगौ आरो खामानियावबो थांनांगौ खम जारला ओमफ्राय सोरबाफोर गोदान मोनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओइयाव थांनो आं हारसानि न'खरसेयाव आरोना फुख्रिनि सेरावनो ओमफ्राय नैहाय सोनाफोर जोंनि फुख्रिया आरोना फुरा बे महर जाजोबनानै दं आरोना ओमफ्राय जोंनि फुख्रिया दा जोंनि नङाहाय सोनाफोर बोसोरथाम माने बै खाथिनि आल्लाफोरनो होदोंमोन नालाय सिथा ओइहाय बिदा खिरोमोना ना हमदों ओइ नै बिसोरखौनो हमनो हायामोन ओरैनोबा दुगैबाय थायो हो नै देजागोनसो दिनै दुगैबाबा आंखौ रागा फोजोंनाङा आं बिराद रागा जोंखादों दा दुगैखा मैया लास्ट होनखाबाय दिनै लास्ट मावनांबा मोनगोनसो बेबायदि नै बैबायदि बिमायंआ सासे दङ सासे नेबाय थानांगौब्रा नै ओंखारनाङानो बेस्रा ओइ नै ना हमहोदों मालाय फुख्रियाव आरोना फुख्रियालाय बारा गोथौ नङा ओमफ्राय अबेबा खन्द'आव गोथौ आरोना नोंथांमोनाबो सोरबा बुंहरदों आगैमोन आब'मोन बिमामोना राजाखौ फुख्रियाव दुगैहैनांला नंगौ बिराद बादा होयो आं ओमफ्राय ओरैबायदि आरोना बिसोरो साथाम साब्रैसो दङ नों फैनोसै ओमफ्राय जोंनि फुख्रिखौ खिथादोंमोन ना आङो बोसोरथाम जाबायमोन ओमफ्राय बे फुख्रिखौ आरोना बिसोरनो हगारनाया माने बै समाव दैबाना फैनायाव जोंहा एकदम सामलायनो हाया आरो माइयाबो है आं बाथारबाय खामला खुमला हमनानै दैबाना फैबाथाय हुलुस थुलुस नै बेबायदि गायस्रां होनांगौ नेट लाबोनानै होस्रां होनांगौ ओमफ्राय हाननानै जाग्राबो गैया बिदि साननानैहाय हगारदोंमोन आरोना बेनिफ्रायहाय एबारना जोंनि जाबायमोन ओमफ्राय नाखौ लेटआवसो होबायनो बिसोरो ओमफ्राय दाना बोसोरसे बिदेरबावबायना ओंखायनो एबारबो बिसिनि आरोना ओमफ्राय नेक्स्टआव सारबाथाय होला जोंहा जोंनिसै आस्रा जे बायनानै आंनो लागावनोसै न'आव फुख्रि थायोबा माजे समय माबा रुपसान्दा मा सान्दा हगारनानै मोनजायोमोन आगोलावहाय बिफाया मालायनाव आस्रा जे लायनानै फैबाथाय सारबाय बायोमोन आरो बै आदा मोनावबो दङ दंनायालाय आस्रा जेया बिदिनोमोन आरोना खम जारलाहाय नै गावहासो आगोल अखायाबो ज्राव फैगौ नै जों नैबे सेरावनो थांगोन आरोना ओरै फैथिं थाङाथ' आयंमोननि अमा फारामसो ओरै फै अखा हानोसैनो ओरै फै खारबो आंजों नै ओरैबो माइ गायजोब्बाय नै दैया खमखाय गायदों बिथिंबो नङाबा दैया बेयाव साफ्लाव गोदोनिफ्रायनो ना गुरदोंमोन आरो आं एकदम एसे आब' दाख्लै मामि जानायजों आंजों मोनदोंमोनबोहाय सिबाय मा होनना बुंनो फैदो अखाया ज्राव होनथारबाय नै फैदो दाना खहे जाबाय थादों सोर बामनो नोंखौलाय आं रागा जोंखादोंसो थ' खाथोंबोहाय एसे एक्सपिरियेन्स जाथों बेफोराव थाबायनायनिबो गावनिसो जायगाथ' सामथाय बाजारनि माइदि फुथुमदों फेनखौ रायखादों आं बोखानोमोन आं दा न'आव बोखागोन माबाथ' अखा हाबायथ' इसिनावनो फैदों आरोना ओरै जाबाय हारसाफोर गोलैबाय इथिंजायहाय मिसायावसो खस्थ' मस्थ' फैबाय आरोना मैया माने मा होनो दाउ जाथावथाव खानानै दोनहोदोंमोन आरो दं होननायखाय फिसाया जों सिलाथिं फैदोंमोन नालाय ओमफ्राय दाना गोरलै दाउ खिखौसो खानानै दोनबायब्रा आं होनबाय बे गावसोरनो खिथाबाय आरो बे कबिथा खालि मोनाबो लांनानै जाहैदोंमोननो आरो ओमफ्राय जाथावमोन जाहैदों 100नि ओमफ्राय दाना बिसिनि बायदिखौनो खानानै दोनहोबाय दाना बिसिनि बायदिया मानैल'सोमोन बिफाङाव थायोलायनो ओमफ्राय आंनो गोरलै इब होननायखौ खाबाय आं नाङा आं फैफिनबाय आं 100 थाखा लालायनानै फैदोंमोन आं फैफादोंना खस्थ' मोनदों एसे बदमाइस बे मानिया बे गैला बिथांनि बैसां लुनाया बायबाय जोंना थिनख'निया बैसाङा ओमफ्राय गयाबो नै दाखालि सेस बायदों आरोना जारलाथार ओमफ्राय नै ओरै गोरलैसो ओरैनो रानथाब खुंथाब जोंना बारिफ्रानो अखा एसेमबाल' सान्थिनो थारमाने माइया गावनो
दाउ मासे नागिरनानै जाफैनाया होनबाय थादों आरोना ओंखायनो आङो गावनो मैया सोंखानायखाय आं लायनो थांदोंमोन ओमफ्राय मा होनो न'नि दाउआ एसे गिदिर गिदिरसोना जों जानो हानाय नङा आरोना गावबो जाया जाहैबाय ना ओमफ्राय ओंख्रियालाय गैया नङा दङ नै खारौ खान्दायाबो दिनै एसे बुरजायैनो मोन्दों 7था ना मा मोन्दों खोमा ओमफ्राय दालियाथ' पारमानेन्टखा है सिनजायो नामा जाथारसोहाय आं फिसायाबो ओमफ्राय नै बे दंबावो आरोना बेखौनो जानोसै आलुजों भाजा नों जादों मा जादों ना आयंआ जाखांबाय ना बिस्कुटखौ आयंआ जाखांबाय दे बेयावनो जिरायनानै जा ओंखारनाङा दा दै गांबाथाय आंनो बिहर दे दै गांबाथाय आंनो बिहर बिमायंबो हरखांबाय मालाय येस बेनो आंनि बेवाइ जाम्बाय आरोना बिदा फंबाय सानैल'मोन ओमफ्राय सासे जाम्बा जाहैबायबा माथो होनबावनो थ' न'खराव बेनो जोंना टेनसना बाखि सब हिटमोन आरोना न' टेनसनमोन ओमफ्राय उफाय गैया सोलिगासिनो बिदिनो थ' माया बिदिनो दिगदार आरोना बेखौ लानानैनो बिदिनो जेरावनो गोसो बेयावनो जेनेबा थांब्रब फैब्रब माने थांनो हाया आरोना बेबायदि नोंथांमोननो देखायबाय आङो मानो होनबा आगोलाव बिमामोनाबो आब'मोनाबो नों बेवाइखौ देखाय बिमा नों बेवाइखौ देखाय आगै जेबो नङा इसोर हरनायखौलाय मा खालामनो देखाय जेबो नङा नायनो लुबैदों होनना बुंदों नालाय ओमफ्राय ओंखायनो आङो ग्रोब जानायखाय थाखि थुखि नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना ओमफ्राय आङो बिनि मोनसे IVF लानानै फिसा हौवा जोनोम मोनबाय होननानै आं नोंथांमोननो शेयार खालामदोंमोन ना एसे कमेन्टआ फैदों आगै मोजां खबर लानानै खिन्थाहरलाय बेसेबांसो थांखो बबेहाय खालामजानाय होननानै आरोना आरो बिदिनो हाबाया 11 बोसोर जाबाय हाबाया 9 बोसोर जाबाय दाबो मोनाखै होननानै दुखु फोरमायहरदों आरोना ओमफ्राय दा जाय फिसा हौवा मोनदों आं बेखौ बिजावजालि जायो खिन्थु बे माने बिनि हासबेन्डआ आंनि हासबेन्डनिफ्राय उन्दैसिन आरोना बिसोर आंखौ बिबाजैसो जायो बियो ओमफ्राय हाबाया आंनिफ्रायनो आगोल जादोंमोन आरोना बिसोरनाथ' आंनि हाबायानो 11 बोसोर फुरा जाबाय 12 बोसोराव हाबगासिनो थ' बिसोरना 12 बोसोर बारबाय आरोना 12 बोसोरजों IVF लानानै IVFनि थ्रुयै बिसोरो दा उन्दैखौ मोननो हाबाय ओमफ्राय मा होनो अबेहाय लाहैदों होनदों बेखौ माने बिसोरो गुवाहाटियाव लाहैदों आरोना ओमफ्राय खरसखौ बेसेबां थांदों खबर लानानै फोरमायहरलाय आगै होनना बुंदोंमोन आरोना खिन्थु आङो दासिमबो थांनानै आङो बाजै आसाजों रायज्लायहैनो सानदोंमोन नोंथांमोननि थाखाय आरो अखा हागासिनो दङ सोरनाबो अखा आरोना अखानि जुनै आं ओंखारलांनो हायाखै आरो आंनाबो संनाय खावनाय खामानिया जोबाखै नालाय ओमफ्राय दानि खोनानो मोनदों आङो माने रिलिज जासिगोन होननानै आरोना माया फन हरदोंमोन नालाय गथ' गोरलैनि बिफानावहाय ओमफ्राय मादै दिनैनो फैनो मोनसिगोन होनना बुंदों आरोना थ' बाजै आसायाबो थांखागोन आं दा बाजै आसानावबो थांनानै लाब गैया खिन्थु आङो नोंथांमोननो खरसा बेसे थांखो बेसे माखो बेखौ आङो डिटेल्स लानानैहाय मोजाङै खनसे ब्लगाव अबेबा ब्लगाव सोदेरनानै फोरमायनानै होगोन आरोना जोंथ' ओरैनो नेटफ्राव नायबानो सार्च खालामनानै नायबा मोनो जेनेबा माबायदि बेसेबांसो खारो आइडिया मोनो खिन्थु दा अरिजिनेल निजा जाथारनाय आं गामियावनो जाथारनाय जोंनि गामियावनो जाथारनाय बेखौ आं माने मोनथिथारनाय जागोन ना सोङोबा थ' बेखौ आं रायज्लायनानैहाय नोंथांमोननो मालाबाबाबो बा आङो थाबैनोबाबो मौका मोनबानो आं बेखौ खिन्थागोन आरोना फोरमायनोबा आंहाबो मोजां मोनो जोंबो खुनुबेला मोनथिफेरा खोनाफेराखै दा जोंनि गामियावनो जाबायानो दाबो उन्दैखौ लाबोथ'वाखै नालाय नुवाखै ओमफ्राय लाबाथ' नायहैनो मोनगोन जेनेबा बिजावजालि जायो आरो जोंहा बाहागि थ' गुवाहाटियाव लादों ओमफ्राय जन्मआ दा नै माबायाव क'क्राझाराव आरोना सिजारिं जादोंनो आरो माया मोजाङै रायज्लायहरबाय दानि खन्दाबा दंखायोमोन नालाय सिजारिं जादोंनो आरो ओमफ्राय उन्दैया एसे हालखानो आरोना माने बिमायाबो गोरबोआव थानाय समाव एकदम जन्दिस जादोंमोन जाहैदों जन्दिसाथ' आरो माबायदि गाज्रि बुस्थुखा मानसिखौ माबायदि अख्रेबलाङो दुरबल खालामलाङो थै अर रानहोलाङोखा लासैनो उन्दैनावबो असर गोलैबाय खोमा ओंखायनो माने उन्दैया एसे रेजें होनो आरोना बेथ' नर्माल मानसिफोरनावबो रेजें जाखायो सोरनाबा रेजें सोरनाबा एकदम गिलिर 3 केजि बालायलायनाय 3.5 केजि बेफोरबायदि जायो नङा होमबा थ' अब्लाबो मोजाङै मोजां मोननो हाबाय 12 बोसोरसोनि बारबावबायसो खोमा आरोना हाबायानो जोंनि आगोल नालाय आं नुफैखायाखै खिन्थु इसोरनि अननायाव मोनबाय आरोना दा आरो नाजानायनि गेजेरजों फैसा थाखा गारनानैब्लाबो मोनबाय आरो जुनारफोर थ' आं दा बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनानै दोननाय जाहैबाय ओमफ्राय आं ब्लगखौबो दोनथ'नोसै आरोना अखा हागासिनो दङ नै मिजि आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग सुनो फरायनाय लाबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच